लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर जाय नोंथांमोननिसिम दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअनि माखासे आपडेटखौ मिथिनो थाखाय भिडिअखौनो जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे एक्चुअली लोगोफोर जोंहा बर'नि मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारि बिथांनि मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैदों गय लानानै दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जों बे आपकामिं मोनसे मिउजिक भिडिअहायनो गाहायै फाव खालामनायखौ नुदों गेमस्रि दैमारि बिथांजोंनो लोगोसे नयन कसारी बिथांखौ दे आरो लोगोफोर बिथांमोनजोंनो लोगोसे फाव खालामबावदों आनिया ब्रह्म बिथांजोंनो लोगोसे खंख्रा बसुमतारी बिथाङा दे ओमफ्राय लोगोफोर जों बे गय लानानै अफिसियेल मोनसे मिउजिक भिडिअखौनो आनिया ब्रह्म बिथांनि अफिसियेल इउटिउब चेनेलावहाय नुनो मोनगोन दे लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर जोंहा बे गय लानानै आपकामिं मोनसे मिउजिक भिडिअनिनो देंखोखौ होदों आनिया ब्रह्म बिथाङानो दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बे आपकामिं मोनसे मिउजिक भिडिअखौ बिथांमोना 16 जानुवारियाव रिलिज खालामगोन होननानै बुंदों दे लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय माखासे सम नेना थाथ'बावबानो जाबाय दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर